खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुमजों क'क्राझाराव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालसारेल सेन्टारा जेबो लोब्बा गैया होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि प्रेसिडेन्ट सबाराम बसुमतारी बिथाङा मैया बुंदों। मानोना बाथौ गौथुमा माहारियारि मोनसे धोरोम आफाद आरो बे आफादाव 28था जिल्ला कमिटिफोर दङ होननानै सबाराम बसुमतारी बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि क'क्राझाराव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालसारेल सेन्टारा मोनसे फिसा रिसार्च सेन्टार आरो बे रिसार्च सेन्टारजों दुलाराय बाथौ गौथुमजों डाइरेक्ट जेबो लिंक गैया होननानै सबाराम बसुमतारी बिथाङा मैया बुंदों। बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालसारेल सेन्टारा बाथौनि सायाव रिसार्च खालामदोंब्लाबो बाथौ आफादा रिसार्च सेन्टार बुंनाय बायदि थांनो हाया होननानै बिथांमोना बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि रिसार्च सेन्टारनि लिडारफोरा क'क्राझाराव थानाय बाथौ गौथुमनि थानसालिखौनो खायदा खालामनानै बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालसारेल सेन्टार खालामना लादों होननानै सबाराम बसुमतारी बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे रेजिस्ट्रेसनाबो आरो हायाबो कालसारेल रिसार्च सेन्टारनिसो जाबाय होननानै सबाराम बसुमतारी बिथाङा मैया बुंदों। बे हाखौ बाथौ गौथुमासो जोबोद खस्थ' खालामनानै दखल खालामना लादोंमोन, नाथाय बे हाखौ दा बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालसारेल रिसार्च सेन्टारा बे हाखौ नामजारि खालामना लाबाय होननानै सबाराम बसुमतारी बिथाङा बुंदों। दा बे क'क्राझार जिल्लायाव थानाय बाथौ गौथुमनि जेबो रेकर्ड गैलिया होननानै बिथाङा बुंदों आरो बेयो जोबोद गाज्रि खामानि मावनाय जादों होननानैबो दुलाराय बाथौ गौथुमनि प्रेसिडेन्ट सबाराम बसुमतारी बिथाङा बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालसारेल सेन्टाराव थानाय खामानि मावग्राफोरखौ बुंदों। इन्डिया हादोरावनो सेन्सास जानो थांगासिनो दङ आरो बे सेन्सासनि थाखाय रिसार्च सेन्टारा जाबायदि थांखि लादों, बेफोर थांखिखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमा जेबो बाहागो लाया होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि प्रेसिडेन्ट सबाराम बसुमतारी बिथाङा मैया बुंदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला दुलाराय बाथौ गौथुमजों क'क्राझाराव थानाय मोनसे बाथौफोरनि ट्रेडिसनेल एन्ड कालसारेल सेन्टार रिसार्च खालामग्रा सेन्टार दङ आरो बे सेन्टारजों जेबो सोमोन्दो गैया एबा जेबो लोब्बा गैया होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि प्रेसिडेन्ट सबाराम बसुमतारी बिथाङा मैया बुंदों। आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार रन्जित कुमार दास बिथाङा मैया बुंदोंदि आसामाव आरो लोगोसे इन्डिया हादोरावनो आबादारिफोरखौ जौगाखां होनो थाखाय सरकारा खामानि मावलांगासिनो दङ होननानै बिथाङा बुंदों। इन्डियाखौ बिश्व गुरु खालामनो थाखाय गासिबो डिपार्टमेन्ट एबा आयदायाव जौगाहोनो नांगोन, अब्लासो इन्डिया हादोरा मोनसे बिश्व गुरु जानो हागोन होननानै बिथाङा बुंदों। 2047 मायथाइनि गेजेराव इन्डिया हादोराव थानाय जेसेबांखि मानसिफोर दङ, बिथांमोना बयबो जाहाथे गाव गावनो मावनानै जानो हायो एबा थांनानै थानो हायो, बेनि थाखाय बिजेपिया खामानि मावगासिनो दङ होननानै रन्जित कुमार दास बिथाङा मैया बुंदों। बेफोर आयदाखौ लानानै जौगाहोनो गामि गामि एवारनेस प्रग्राम लादों होननानैबो बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि आसामनि आबादखौ आरो आबादारिफोरखौ जौगाहोनो हायाब्ला आसामाबो जौगानो हानाय नङा होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि सानसे समाव एबा 2021 मायथाइयाव माइनि बेसेना से कुइन्टेलाव 1300 रांल'सोमोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय दा 2026 मायथाइयाव बिजेपिया माइनि बेसेनखौ डाबल खालामबाय होननानै बिथाङा बुंदों। 2026 मायथाइ जानाय लोगो लोगोनो आसामाव से कुइन्टेलाव माइनि बेसेनखौ एबा माइनि दामखौ से कुइन्टेलाव 2600 जाबाय होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे आर्मि एबा डिफेन्सफोरनो सिलाइफोरखौ गुबुन हादोरनिफ्रायसो इन्डिया हादोरा लाबोनो गोनां जायोमोन, नाथाय दा इन्डिया हादोरा दा रोजा रोजा सिलाइफोरखौ गुबुन हादोरनिफ्राय लाबोआबासिनो गुबुन हादोरावसो फानहरनो हाग्रा जाबाय होननानै रन्जित कुमार दास बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि जों बयबो न'आवनो हा गैयाब्लाबो टाबफोरावनो जानो थाखाय मैगं थाइगंफोरखौ गायना लानो नांगौ होननानैबो बिथाङा बुंदों। मानोना दानि मैगं थाइगंफोरा गोबाङानो मेडिसिन होनाय, बांद्राय मेडिसिन होनाय मुवाफोरखौ जायोब्ला अब्ला उल्थासो खहा जानो गोनां जागोन होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो न'आव गावबा गाव एसेब्लाबो। मैगं थाइगंफोरखौ हा गैयाब्लाबो दाबावनो गायनानै लानो नांगौ होननानै रन्जित कुमार दास बिथाङा आसामनि रायजो राजाफोरखौ खावलायदों। जुदि मानसिया बोराय जायाबासिनो एबा बुरै जायै बायदि थांनानै थानोब्ला थुलुंसि दंफांनि जि बिलाइ दङ, बे बिलाइखौ सानफ्रोमबो जाय मानसिफ्रा एबा 18 बोसोर बैसोनि उन्दै मानसिफ्रा जुदि सानफ्रोमबो जाबाय थायोब्ला बोराय एबा बुरै जानो रोङा होननानैबो आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार रन्जित कुमार दास बिथाङा बुंदों। आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथाङा मैया बुंदोंदि इन्डिया आरो आमेरिकाजों मोजां सोमोन्दो दंलायो होननानै बिथाङा बुंदों आरो बुंदोंदि जुदि इन्डिया हादोरखौ गुबुन हादोरा एटेक खालामोब्ला आमेरिका हादोरा मदद खालामगोन होननानैबो डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदों। आरो सोरबाफोर मदिखौ, नरेन्द्र मदिखौ एटेक खालामोब्ला एबा मदिनि दैदेननाय इन्डिया हादोरखौ एटेक खालामोब्ला आमेरिका हादोरा इन्डिया हादोरखौ मदद खालामगोन होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा मैया बुंदों। डनाल्ड ट्राम्प बिथाङा मदि बिथांखौ बाख्नायनानै बुंदोंदि मदि बिथांखौ नुनायाव एन्जेल बायदि नायनो समायना एबा मोजां नुयो होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदों। मदि बिथाङा जेसेबांनो समायना एसेबांनो स्ट्रिक्टबो होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदों। मदि बिथाङा सासे स्ट्रिक्ट फालांगियारि, बिथाङा इन्डियाखौ मोजां मोनो आरो आमेरिकाखौबो मदि बिथाङा मोजां मोनो होननानै डनाल्ड ट्राम्प बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि डनाल्ड ट्राम्प बिथांमोना फैगौ समाव इन्डिया हादोराव थांगोन होननानैबो मदि बिथांनि सिगाङाव डनाल्ड ट्राम्प बिथाङा मैया बुंदों। मणिपुर स्टेटआव दिनैसिमबो दावरावा जोबनानै थाङाखै। मैयाबो आर्मिफोरा मणिपुरनि सासे उदखारिखौ गावथारदों। मणिपुर स्टेटआव कुकिजु हारि आरो लोगोसे मेथि हारिनि गेजेराव दावहा जादों। कुकिजुफोरा मणिपुर स्टेटनि ट्राइबेल सुबुंफोर आरो मणिपुर स्टेटआव बिथांमोना मेथि हारिनि मानसिफोरजों थानो हालिया होननानैबो बुंदों, मानोना सेफटि गैया। बेनिखायनो कुकिजु हारिनि मानसिफ्रा सेपारेट एडमिनिस्ट्रेसन एबा इउनियन टेरिटरि दाबि खालामदों। कुकिजु हारिनि मानसिफ्रा हाजो ओनसोलखौ इउटि, इउनियन टेरिटरि बानायनो नांगौ होननानै दाबि खालामदों। कुकिजुफोरा बुंनाय बायदिब्ला कुकिजुफोरा मेथिफोरजों माब्लाबाबो गोरोबना थानो हानाय नंलिया होननानै बुंदों। आरो गुबुन फारसेथिं मेथिफोरा ट्राइबेल नङा, नाथाय मेथिफोरा एसटि स्टेटास दाबि खालामगासिनो दङ आरो कुकिजुफोरा दाबिनाय सेपारेट एडमिनिस्ट्रेसन एबा इउटिखौ मेथि हारिनि मानसिफ्रा हेंथा खालामदों आरो मेथि हारिनि मानसिफ्रा कुकिजुफोरनो इउटि होनो नाङा होननानै सरकारखौ दाबि खालामदों। आरो लोगोसे कुकिजुफोरा इउटि नागिरगासिनो दङ आरो मेथिफोरा कुकिजुफोरखौ हेंथा खालामगासिनो दङ। आरो बेबायदि हेंथा खालामनायनि थाखायनो मेथि आरो कुकिजु हारिनि मानसिफोरनि गेजेराव बुथारनाय जाथाय जागासिनो दङ, गावलायनाय गावथारलायनाय जाथाय जादों, न' सावना होनाय जाथायफोरा दिनैसिमबो जादों आरो मणिपुराव दिनैसिमबो दावरावा जोबनानै थाङाखै। गोबां बोसोर जानानै थांबाय, मणिपुराव दिनैसिमबो दावराव जागासिनो दङ। कुकि जुफोराबो इउटि दाबि खालामदों आरो लोगोसे मेथिफोराबो एसटि दाबि खालामगासिनो दङ। स' मणिपुरनि दावहाया माब्ला जोबनानै थांगोन, बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। फेसबुक, इन्सटाग्राम आरो लोगोसे वाट्सएप सालायग्राफोरा बेफोर एपफोरखौ सालायनो रां होनो नांसिगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बे बाथ्राया ओंखारगासिनो दङ। जायफ्रा फेसबुक सालायगोन, इन्सटाग्राम सालायगोन एबा वाट्सएप सालायगोन, बिथांमोना रां होयोब्लासो बेफोर एप्सफोरखौ सालायनो मोनसिगोन होननानै गोबां ओंखारगासिनो दङ। बे बाथ्राया सैथो नंगौना नङा, बेखौ जोङो नायनि। बे बाथ्राया सैथोदि फेसबुक, इन्सटाग्राम आरो वाट्सएपखौ बाहायनो थाखाय 99 रुपिसनि साबस्क्रिपसन लानो नांसिगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। नाथाय जायफोरा 99 रुपिस होआ, बिथांमोनाबो फेसबुक, इन्सटाग्राम आरो वाट्सएपखौ सालायनो हागोन। दा जेरै रां होआबासिनो फेसबुक, इन्सटाग्राम आरो वाट्सएपफोराव पस्ट होयो, स्टेटास होयो आरो स्क्रलिं खालामनो हायो, बेफोरखौ खालामबाय थानो हागोन, फ्रियावनो खालामबाय थानो हागोन। 99 रुपिस होआब्लाबो बेफोरखौ फ्रियावनो सालायनो हागोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। नाथाय दा मेटाया फेसबुक, इन्सटाग्राम आरो वाट्सएपआव गोदान फिचार्स लाबोनो नागिरदों। फेसबुक, इन्सटाग्राम आरो वाट्सएपफोराव एआइ खौबो लाबोनो नागिरदों, एआइ नि फिचारफोरखौबो लाबोनो नागिरदों। बेनि थाखायनो 99 रुपिसनिफ्राय जागायजेननानै 1939 रां होनो नांगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों, जायफोरा नर्मेल फिचार्सफोरखौ लागोन। बिथांमोना ₹99 होनो नांगोन। आरो बे फेसबुक, इन्सटाग्राम आरो वाट्सएपआव जेसेबांखि फिचार्सफोर दङ, बे गासैबो फिचार्सखौ जुदि नोंथांनो नांगौब्ला नोंथाङा दान मोनसेयावनो 1939 रांनि साबस्क्रिपसन नोंथाङा लानो नांगोन। अब्लासो फेसबुक, वाट्सएप आरो इन्सटाग्रामाव थानाय जेसेबांखि फिचार्सफोर दङ, गासिबो फिचार्सफोरखौ नोंथाङा सालायनो हागोन। आरो जायफोरा 99 रुपिसनि साबस्क्रिपसन लाया एबा 1939 रांनि साबस्क्रिपसनखौ लाया, बिथांमोनाबो फेसबुक, इन्सटाग्राम आरो वाट्सएपखौ सालायनो हागोन, नाथाय मोजां मोजां फिचार्सफोरखौ मोननाय नङा होननानै जोङो मिथिनो मोन्दों। 21 जुन खालारखालि 2026 मायथाइनि निट इउजि रि एग्जामा जागोन। बेखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंदि बे एग्जाम खालारखालि जेराव एग्जाम सेन्टार दङ, बेफोराव सेक्सन 144 एबा कारफिउखौ एग्जाम सेन्टारनिफ्राय 100 मिटार रेडियाससिम होनाय जागोन। जायफोरा एग्जाम सेन्टार खाथियाव थांगोन, बिथांमोना एग्जाम सेन्टार खाथियाव थानो मोननाय नङा, 100 मिटारनि गोजानाव थानो नांगोन। बेयाव कारफिउ होनाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे एग्जाम सेन्टाराव सिसिटिभि 24/7 होनाय जागोन होननानैबो जोङो मिथिनो मोन्दों। आरो कुइसन पेपारफोरखौ मिलिटारिफोरनि गारिजोंसो लाबोनाय जागोन। आरो जायफोरा बे एग्जामखौ होनो थाखाय भेलिड एडमिट कार्ड दङ, बिथांमोना एएसटिसि बास गारिजों फ्रियावनो गाखोना थांनो मोनगोन एबा फैनो मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। निट इउजि एग्जामखौ 43 लाखनिबो बारा केन्डिडेटफोरा होनो थांगासिनो दङ आरो बे एग्जामा आसामनि 17 खान जिल्लायाव जागोन। निट इउजिनि एन्ट्रेन्स एग्जामखौ जायनो पास खालामनो हागोन, बिथांमोना एमबिबिएस फरायनो आरो बायदिसिना मेडिकेल कर्स खालामनो सुबिदा मोनो एबा जायगा मोनो। जायफोरा एमबिबिएस फरायनो सानदों, बिथांमोना निट एग्जामखौ होथारनो गोनां जायो। आरो जायफोरा निट एग्जामखौ होनानै क्वालिफाइ जाया एबा पास जाया, बिथांमोना एमबिबिएस फरायनो सुबिदा मोना। जोंनि इण्डियायाव गोबां मेडिकेल कर्स दङ, जेरै फार्मासि दङ आरो बिएससि नार्सिं, जिएनएम, बेफोरखौ बे निट एग्जाम होआबासिनो फरायनो हायो। नाथाय गिदिर गिदिर कर्स एमबिबिएस, बिडिएस बेफोरबायदि कर्सफोरनि थाखाय निट एग्जामखौ क्वालिफाइ खालामथारनो नांगोन। अब्लासो नोंथाङा एमबिबिएस कर्स खालामनो सुबिदा मोनगोन, बिडिएस कर्स खालामनो सुबिदा मोनगोन। आरो बे निट एग्जामनि पेपाराबो थांनाय समाव लिक जादों, मानोना गोबां मानसिफोरा जेरैखि जाया बे निट एग्जामखौ पास खालामनानै डक्टर जानायनि सिमां दङ। बेनिखायनो गिदिर गिदिर धोनि धोनि न'खरनि मानसिफ्रा पेपारखौ बायनानै गावनि फिसाजो एबा फिसालाफोरखौ बे निट एग्जामनि पेपारखौ पास खालामथारनो थाखाय नाजायो। बेनि थाखायनो पेपारफोरखौ लिक जायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसामनि धुबुरि जिल्लायाव थानाय रामदियायाव बिजेपिनि सानै लिडारफोरखौ आसाम पुलिसा मैया एरेस्ट खालामबाय। बिथांमोननि मुङा जाबाय रकिबुल हुसेन, बिथांजों सासे लोगो दङ, बिथांनि मुंखौ मिथिनाय जायाखै। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजेपिनि सानै लिडारफोरा सासे सुबुंनिफ्राय रां दाबिदोंमोन आरो जाय सुबुंनिफ्राय रां दाबिदोंमोन, बिथांखौ बुथारगोन होननानैबो दम होदोंमोन। आरो बेबायदि बुंजानायनि उनाव जाय मानसिया दम होजादों एबा बुथारजागोन होननानै बुंजादों, बिथाङा पुलिस थानायाव एफआइआर हैनायनि उनाव मैया बिजेपिनि सानै लिडारफोरखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.